खुलुमबाय लोगोफोर, आं दिनै दोंसे खन्थाइ लानानै फैलायबाय। खन्थाइखौ दैथायहरदों दिंस्लाय बसुमतारी। खन्थाइखौ आवरायगोन हेमानि बसुमतारी। दानिया बिथांनि खन्थाइखौ खोनासंलांदिनि। खन्थाइनि मुं फैमाल। बेलासिनि सुदेम बारा आंखौ बिलिरफैयो, खास्रि बिस्रि मोनलायो आंनि गोसो गोरबोआ। नोंखौदि अराय आं नेनानै दंमोन, नाथाय नोंदि आंखौ नेवसिनानै थांमारबाय नङासै? गोसोआनो आंना सोलायबाय नै फाग्लि फाग्लि, आखाइनि मबाइलखौल' नायबाय थालायबाय आंहा। नों आंखौ थरथिंसेबो साननाय गोसोखांनाय गैला नामा? बावमारबाय नामा नों सना बै समाव सानैजों समाय लानाय रादाय लानायखौ? दैसा सेरनि रुगुङाव जिरायनानै बुंदोंमोन नोंदि नेवसिया होननानै। समाय लादोंमोन नों मानो एसेबो बुजिया मिन्थिला नामा हो सना? मोदैयासो आंनि लोगो जानांबाय दिनै। एसेनोसै खन्थाइया, गोजोन्थों।